हाय लोगोफोर आं दैमालु नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फेसबुकनि थेम्सखौ बोरै सोलायनाय बेनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामालासिनो जागायदेरनोसै। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि आवगाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनाव थुनानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय घन्टिखौ दामनानै नाय। लोगोफोर घन्टिखौ दामनायाव फैसानि गोनांथि गैया। अब्ला दानिया थुदो भिडिअसिम। लोगोफोर सानफ्रोमबो फेसबुकखौ मोनसे कालारावनो बेसे नायबाय थानो, अब्ला गुबुन गुबुन कालारावथ' नायनो लुबैखागोननो। अब्ला बेखौ बोरै नायनो हागोन बा फेसबुकनि थेम्सखौ बोरै सोलायनो हागोन नोंथांमोना मिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ जोबनायसिम नायदो। लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो मबाइलनि प्ले स्ट'राव थांनायनि उनाव नोंथांमोना बे सार्च खालामनांगोन फेसबुक थेम्स चेन्जार। बेखौ सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना बे गाहायथिंजाय नुनो मोनगोन माल्टि कालार फर फेसबुक। बेखौ नुनायनि उनाव नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै लानांगोन। लोगोफोर बे एप्सआ आंनियाव अलरेडि इनस्टल खालामखानाय दङ, स' आं इनस्टल खालामबाय थालिया। लोगोफोर नोंथांमोना बे एप्सखौ गाहायथिंजाय डिसक्रिपसनावबो बेनि लिंकखौ आं होनाय जागोन। दानिया लोगोफोर बे एप्सखौ अपेन खालामदो। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय बेथिंजाय आगदाथिंजाय बेवहाय नोंथांमोना बायदि बायदि थेम्स नुनो मोनगोन बा कालार सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय बे कालार फेसबुक बेवहाय क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि फेसबुकनि आइडिखौ आरो पासवार्डखौ होनानै लगइन जानांगोन। लोगोफोर आं अलरेडि लगइन जाखाबाय। लगइन जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि फेसबुकनि थेम्सआ सोलायनो हमगोन। आरो बेवहाय नोंथांमोना आगदाथिंजाय कर्नाराव बे खनायावहाय नुनो मोनगोन बेवहाय बायदि रोखोमनि थेम्स नुनो मोनगोन। बेखौ नोंथांमोना गावनि गोसो बायदि थेम्सखौ सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। बेवहाय नुनो मोनगोन नोंथांमोना आरो गुबुन गुबुन कालारनि थेम्स नुनो मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै बेवहाय गावनि गोसो बायदि सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ आरो भिडिअनिफ्राय माबाफोर सोलोंनो हादोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। गोजोन्थों। गसाइया नोंथांनि सानखौ मोजाङै मोजां बारहोथों। जै बर' हारिनि जै।